नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै जों फरायसंनि माखासे कुइसनफोरखौ सल्व खालामनो थाखाय आखायाव लादों। सेथि सोंनाया जाहैबाय दोंसे मेग्नेसियाम फिथाखौ बाराव सावनायनि सिगां मानो साखोन-सिखोन खालामनाय जायो? दानिया जों मा मिथिगौ, मेग्नेसियामा मोनसे जोबोद गोख्रों मुवा। बेनिखायनो बेयाव बे बाराव थानाय अक्सिजेनानो बेजों रिएक्शन जानानै अक्साइडनि मोनसे थोरफो जानानै थायो। बेनिखायनो बेखौ सावबाबो खामा जायो। बेनिखायनो बेखौ सिगाङाव साफा खालामग्रोनाय जायो। दानिया बेयाव मोनसे मेग्नेसियामनि फिथा नुनो मोन्दों नोंसोरो। बेनि सायाव मेग्नेसियाम अक्साइडनि थोरफो जानानै दं। बेखौ दानिया जों बालासिरा लेखाजों साफा खालामग्रोनांगौ जायो। बेनि उनावसो जों मेग्नेसियामखौ सावनो हायो। आरो जेब्ला मेग्नेसियामा खामो अब्ला बियो गुफुर अर सालाय ओंखारहोनानै खामलाङो। दानिया नैथि सोंनायाव मा दं? जोंहा माखासे रासायनारि समानथाय होनाय दं। बेखौ जोंहा समानसु महराव लिरनांगौ आरो समानसु समानथाय लिरनांगौ बेनि। दानिया जोंना बे सेथियाव नायोब्ला मा नुयो? हाइड्रजेना आगसि फारसेबो मोननै दं आरो आगदा फारसेबो मोननै दंना, आरो क्ल'रिनाबो आगसि फारसेबो मोननै दं, आगदा फारसेबो मोननै दं। अब्ला जोंहा बेखौ समानसु समानथाय महराव मोनबायना। बिदिनो नैथि आरो थामथियावबो नुनो हागोन नोंसोरो। बिथिंबो फारनैथिंबो आगदा फारसे आरो आगसि फारसे मोननैथिंबो समान जानानै दं आरो एटमफ्रा। बेखौनो मा होनो? समानसु समानथाय महर। दानिया जोंहा थामथियाव मा दं? बेफोरनि फिनजाथायफोरनि थाथायनि दिन्थिसिनखौ बाहायनानै समानसु रासायनारि समानथाय लिरनांगौ। दानिया जोंहा थाथायनि दिन्थिसिन होनबा मोनब्रै मोनबोदोंमोन ना? G माने गेस, L माने लिक्विड, S माने सलिड आरो AQ माने एक्वास माने दैयारि। बिदिनो जोंहा सेथि आरो नैथिखौ बिदिनो सल्भ खालामनाय जादों। सेथियाव आगसि फारसे मोननैबो दैयारियाव दं, आरो आगदा फारसे बेरियाम सालफेटआ सलिड आरो NaClआ AQ माने दैयाव गलिनानै दं। बिदिनो नैथियावबो जोंहा नुनो हागोन माखासे दैयारियाव दं आरो मोनसेया मायाव दं? लिक्विडआव। दानिया पेज नम्बर 10आव सेथि सोंनायाव जोंहा मा दं? मोनसे मुवा Xनि गलिलावखौ गुफुर गाब होनायाव बाहायनाय जादों। अब्ला जोंहा बे मुवानि मुं आरो दैजों जुदि लगायोब्ला मा फिनजाथाय जायो बेखौ जोंहा लिरनांगौ ना। अब्ला जोंहा फिननायाव मा नुयो? सेथियाव X मुवाया मा दं? केलसियाम अक्साइड होननानै बुङो ना X मुवाखौ। आरो बै केलसियाम अक्साइडआ दैजों जोबोद गोख्रोङै फिनजाथाय जायो, आरो रिजाल्टआ मा जायो? केलसियाम हाइड्रक्साइड। नोंथांमोना रिएक्शनखौ नुनो हागोन गाहायाव। दानिया जोंहा पेज नम्बर 13आव मा दं? सेथियाव कपार सालफेट गलिलाव गंसे सोरनि गाजोलखौ सोमब्रयोब्ला मानो गलिलावनि गाबा सोलायो? जों नुयोना कपार सालफेटआ निला जायो, आरो बेयाव जेरा जों गाजोल सोमो अब्ला गोथां जायो, सोमखोर जायो। अब्ला बे मानि थाखाय जायो होनब्ला कपार सालफेटआव जेब्ला जों गाजोलखौ सोयो अब्ला बे गाजोला आयरन लहा, बियो सालफेटखौ बोनानै लायो आरो। दानिया नैथि सोंनायाव मा दं जोंहा? गाहायाव होनाय माखासे फिनजाथायफोराव सोमजिनाय अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय मुवाखौ सिनायनांगौ। दानिया सेथियाव मा दं? सडियामा अक्सिजेनखौ बोनानै लादोंना, बेखायनो बेयो अक्सिजाबदों, आरो O2आ अक्सिगारदों। बिदिनो नैथियावबो कपार अक्साइडआ अक्सिगारदों आरो हाइड्रजेना अक्सिजाबदों। बेखिनिजोंनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।